बिबोनां हिसाबैसो आङो बिदिखौसो बुंहरदों आगै सना। औ दे सना दे सना। औ बेखौनो बुंहरबाय आङो औ नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे दाबसे खामानि। हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ गोबाङानो फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ बा खोनासंनो मोनबायबो जानो हागौ आरोना थ' लोगोफोर जायफोरानोखि खोनासंनो मोनाखै बा नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नुलांनो मोनगोन बा खोनासंलांनो मोनलांगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां बे भिडिअआ बाजैया बिबोनांजों ओरैबायदि गोथाव बाथ्राजों रायलायदों आरो नङा होमबा आथिखालनि जुगाव बाजैयाथ' बिबोनांमोनजों आरो बिबोनांफोराथ' बाजैमोनजों ओरैबायदि फ्रि बाथ्राखौ रायलायनो हाखायो नङा होमब्ला ओंखायनो बाजैया रावबो आदा गैयि समावहाय बाजैया बिबोनांजों ओरैबायदि गोथाव खुला खुलि रायलायनो हायो आरोना नोंथांमोनाबो खोनासंलांदो बाजैया बोरै बाथ्राखौ रायलायलांदो आरोना बिबोनांजों आं नोंथांमोननि सेरावहाय बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय होनो नोंथांमोना जोबजासिमल' नायलां होनब्लानो बुजि मोनगोन आरोना। बिबोनां हिसाबैसो आङो बिदिखौसो बुंहरदों आगै सना। औ दे सना दे सना। औ बेखौनो बुंहरबाय आङो औ नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे दाबसे खामानि मावसै ओमफ्राय मोनायाव ज'यैनो ज' उन्दुलायसै। आतसा ओमफ्राय हागोन ना हाया नों आगै बेबायदि आयु मानसिफ्रा हले गावनाथा गोजाजोबसै आयु आं मानसिया फिसाथार बाजै आयु बाजै सना मानसिया हानाय नंखायाबो ओहो माने आङो माने नोंसिनि माबायावनो गोमाखागोन आङो। ओइ आगै सना हरसेयाव खेबसे खालामबानो जायो। आयु माबायाव मा होनो जेनेबा ओइ 10था 11थायाव उन्दुनोसै नालाय औ खोनायाखै आगै औ नों सोरखौ खालामग्रोदो 10थासो समाव औ ओमफ्राय सोरांसेयाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय। आयु नों बारा हाया होनलाय आं हाखानाय नङालै बाजै आयु फाग्लासो जागोनलै सयथि मा खालामबावनांगौ दे आङो मा खालामबावनांगौ दे आङो उदै साजोबबाय फाग्लिफोर सेस उदै साजोबबाय आंहा आं मोजांसो बुंहरदों आगै नों हाया होनबाय नालाय बिदि उन्दुजेन ओइ फाग्लि बाजै सना मा जाखो सना बिदि जानाय नङा बाजै मिथिबायना नांगौबा आं गेजेरावनो उन्दुआ हो औ नांगौबा आं न'खौ गंनै लुगोन आङो बाजै दे औ दे औ सासेयाव गंसे सासेयाव गंसे औ जायो आगै औ बिदिबाबो बिदिबा नोङो आं सासेनाव मानखोबा नोङो नारजाबबाय थागोन ना नों आंखौ खम्बल साखोबा खम्बल खाखोमाना थानोसै नामा आं बायहेरायाव ओंखारगोन बे नोंबा जे सासेयाव खालामोबा आं बायहेरायाव ओंखारना थागोन बेबादिसो खालामनांगोन नांगौबा नोंसोर सानैबो आंखौ माबा आं गोलाव जाना होनोसै हा आं गोलाव जाना होनोसै नोंसोरनो मावदो जादों दे औ माने नायबा आंहा बोरै खालामो औ माबे हेरेसमेन्टआ बारा जागोन बाजै नुवाहाय आगै दालाय हौवाफोरा खेबनै खालामोना सोरबा खालामोनो खालामनायालाय सासेखौ उन्दुजेननाय फार्स्ट उन्दुजेननायाव खालामदो औ ओमफ्राय नोंहा मुगासे जोखोम उन्दुनानै सासेखौ बारहोदोलाय मा औ जाया होमबा जायो ओइ खोनायाखै आगै नोंनो माथो हिनजाव बायदि जि मिनियोबा बै सासे नोंनि नोमबाजै बायदि मिनिथारोलै नोङो 2-0 बायदि मिनिथारो नोंसोरनो 2-0 होनबाबो जि मिनियोना औ आयै बाजै सना आं बेबादि इन्टारेस्टखौ आङो बबाव मोनबावनांगौ दे आंहाबो अबेहाय लोगो मोननांगौ दे बेबायदि बिबोनां सना एथ' मोजां रायलायग्राखौ र बाजै नों गावसोरनो होदोंदां जोंहा एसे होदों
आं होआखै होआखै ओहो इयारफन सोदों आं ए ओइ आगै सना बाजै बेलासे ओइ मा बाजै आं माबा सोंदों बाजैखौ माबे खोन्थालै बाजै सना दे औ दे सना दे औ दे बुं दे बाजै ओमफ्राय हाबा जाबा ओमफ्राय हाबा जानानै जे हिनजाव हौवा उन्दुयो ओमफ्राय मा होननानै माबोरै माबानांगौ ओमफ्राय बाजै खोन्थादे बेखौ औ जेबो नङा हिनजावजों हौवाजों नुलायबाथाय बे बुस्थुआबो ख्रां ख्रां जालायखायो लाजिनाय फैयाहाय आगै बिदि बुस्थुखौ नुबाथाय नंगौ हौवाफ्रासो लाजिबावा ओमफ्राय जोंसो हिनजावफ्रा लाजियो उमुसुमु जायो नंगौ हाबा जाजेनाव मा जाया नुबा जाया आयो सेसखाहाय सयथिबो आफाबो आयु आयु बिदिसो हौवानो ओइ सना ओइ माबे सना एसे मोजां खोन्था बे नङादां बिदि जायादां नोङो सयथिबो हाबा जाजेननायाव होनदों हाबा जाजेननायाव फुनोब्ला नुफेरा बे बुस्थुखौ आं मबाइलावसो नायो खिन्थु आं माबोरै खालामनांगौ बहाय माबायो आं माबोरै बिनांगौ बेखौ आङो दाबो गोसोआवनो फैया आङो गैया आंबो बिदिखौबाथाय उदायथाराहाय आगै जाथारा आंजोंबो ओमफ्राय हौवाया ओइ मा सना ओइ मा सना मागै बुं हौवाया एदाव गोरनांगौ ना हिनजावा एदाव गोरो हौवायासो एदावगोरखायोबा नुनाय हिनजावनि मोखां नुनाय लोगो लोगोनो बै बुस्थुआ थां जाखायो आजां गाजांनो जिरांलाया माबानांगौ ओमफ्राय बाजै ओइ माबे सना माबे लोगो बाजै ओमफ्राय मालाय खुगायानो बिना खाया लोमजाबाय फाग्लियाबो जिनांलाया खुगाजों खुगा मालाय गावसोर सानैजों रायलायलायखायो बबामोनहा बबाजों बबिजों masih tetap sakit nih. Kadang-kadang. Sini बाराया माथो स्नि मोजां बाराय नङा दालाय समबार बाराय नङा दालाय बाजै माबे आयै इखौ सदों र' बाजै दोनथ'नि मारै दोनथ'बावनो दे बाजै माबे नानि हरदों गलाखौ नामाखै नानि हरदों नानि दे हमजाबजों सिरि थागोन दे आगै दे माबागोन बे रागा जोङो आं दानो दे हमजागोन आंजों ओहो दे आयै नङाबा ओइ रायलायलालै दिनैनिफ्राय नङाबा आयै बाजै नोंसोर आंनि माबाखौ जाना होथारगोन बाजै सना आं मोननाय नङा सच्ची जों सिरि थागोन दे सना दे र' बाजै नङाबा दिनैनिफ्राय रायलायालै जोङो र' बाजै र' जों सिरि थागोनब्रा दे थ' लोगोफोर भिडिअ'आ बेनोमोन आरोना नोंथांमोनाथ' बुजि मोनखाबाय जानो हागौ बोरैबायदि गोथाव बाथ्राफोरखौ रायलायलांबाय नङा होमबा थ' लोगोफोर जायफोरानोखि बुजि मोनाखै बा मोजां खोनासंनो मोनासै नोंथांमोना अननानै रिपिट खालामनानै फैन भिडिअ'खौ अब्लानो बुजि मोनगोन बा मोनथिलांगोन आरोना ओरैबायदि गोथाव रमान्टिक बाथ्राखौ माबायदिमोन थ' जेखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना भिडिअ'खौल' नायलाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना स' ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायलांदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननि सेरावहाय गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना स' बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन